जोङो ओरैबायदि मोनसे गोजोननाय रादाब दिनै फोसावनो नागिरदों जे जोंनि बगाजुलि ओनसोला गोबाव बोसोरनिफ्राय गोबां जेंनायाव भुगिनानै दङमोन आरो बियो फैयै फैयै माखासे प्रसेसनि गेजेरजों मैया BTC नि मोनसे एग्जिकिउटिभ काउन्सिल जिरायदोंमोन आरो बेवहाय BTC सरकारा प्रमद बर' बिथां दैदेननाय आरो लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि एग्जिकिउटिभ मेम्बार रनजित बसुमतारी बिथांमोननि दैदेननायाव आरो जोंनि लकेलनिनो तामुलपुर LAC नि MLA बिथां जलेन दैमारी बिथांमोननि नाजानायाव मैया EC पास जाबाय। बिनि थाखाय जों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरदों मानोना जों बगाजुलि ओनसोलनि गासै रायजो राजाफोरा बे आयदानि सायाव जोबोद गोजोननाय मोनदों, जोबोद रंजानाय मोनदों आरो जों बिराद मोनसे माने आसा खालामदों जे बगाजुलि ओनसोला जिथु हानि जेंनायाव भुगिबाय थादों बे जेंनाया पार्मानेन्ट माने सेटेलमेन्ट जासिगोन आरो जोबस्रांलांसिगोन। जों बेखिनि हाबाफारिया जाफुंसारनायनि थाखाय BTR गभर्नमेन्ट आरो बेनि CEM प्रमद बर' सार, लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि EM रनजित बसुमतारी सार आरो लकेल MLA जोंहा जलेन दैमारी बिथांमोननिसिम जों रोजा रोजा साबायखर जासिदों।